खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम। दा जोङो कख्लाबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय जाखिनि जोंनो अदालगुरि माइनाव आफादनो नैथि मंगलबारखौ खुंनायनि दा जाखिनि बिबान हरदोंमोन, बे बिबानखौ जोङो मावफुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा बिदिनो गुबुन गुबुन गामिफ्रावबो माने खुंनानै जाहाथे गोसारो, बेनि थाखाय जोङो आसा खालामो, जाहाथे फैगौ बोसोरफोरावबो आरो गुबुन गामिफोराव बिदिनो खुंनानै बाथौ धोरोमखौ जोङो फोथारनो बा फोगोमनो फोलावनो हायो, बेनि थाखाय जों आसा खालामो। नोंथांमोना जिथु नोंथांमोननि गामियाव बानजायफैबाय, बेनि थांखिया मा? थांखिया बेनो जे बाथौ धोरोम, जोंनि बाथौ धोरोमखौ गासै बुहुमाव जाहाथे साग्लोबसार खालामनो हायो, जोंनि बर'फोरनि बा गुबुन जाथिफोरनि गेजेरावबो जोंनि बाथौ धोरोमखौ गोसार होनो हायो, बेनो जोंनि गुबै थांखि। जोंनि बे जोंनि कख्लाबारि बियाब बाथौ गौथुमा दिनै बे नैथि गोथार मंगलबार सान, मागो दाननि बे नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ दिनैहाय बे अदालगुरि गामियाव गाजा गोमजायै फालिदों। बे फालिनायाव आंबो जिल्लानि माइनाव आफादनि बिबानगिरि हिसाबै हांख्रायनायलाय आंबो बाहागो लाफैदों। मोजां जादों फालिनाया, मानोना जोङो जोंनि बाथौ धोरोमनि गोथार सान, बे गोथार सानखौ जोंनि बे बियाबाल' नङा, दिनैहाय आसामनि गासैबो खना खनला जेसेबां बाथौ सिबियारि दङ, बिथांमोना बयबो गाव गावनि हाबाफारि लानानै गाव गावबागाव हाबाफारिखौ खालामदों आरो जोंनि धोरोमखौ बे बुहुमाव गेरेमसा खालामनो, फोगोमनो, फोजौनो, फेहेरनो बेबायदि राहा लादों। दा बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमा जोंनो बे बिथोनखौ हरनाय लेखा गासैबो गामि आरो बियाब आरो जिल्ला बेहाय गाजा गोमजायै बयबो फालिदों। दा बेहाय कख्लाबारि बियाबाबो उदालगुरि गामियाव फालिदों। आथिखालनि सुबुंफ्रा धोरोमखौ सिबिनांगौनि थाखाय सिबिदोंल', नाथाय आदर्श गैया होननानै माखासे गोजाम मुगानि माखासे बैसोगोरा सुबुंफोरा बुंसोदों, मा फोरमायगोन? आथिखालनि मुगानि सिबियारिफोरा सिबिदोंल' नंगौ थारैनो, मानोना बियो सिबिनाय लोगो लोगो बे धोरोमनि गोथौ सान्थौफोरखौ बुजिनो हायाखै। बुजिनो हानाय माखासे सुबुंबो दङ, नाथाय गासिबो बेनि सान्थौ, धोरोमनि गोथौ सान्थौफोरखौ जोङो बुजिनो हायाखै। सिजौआ मा, बिनि बान्दोबाया मा फोरमायदों, बिनि अथ्र' जराया जे खुन्थियाया मा फोरमायदों, दाउथु बिखाया मा फोरमायदों, बे खांख्ला थुनाया मा फोरमायदों, बिनि गोथौ गुमुरखौ जोङो मोनथिनो हायाखै। नंखायनो जोङो सिबियोल'। बेनिखायनो जों मिथिजोबनो हायो, मालाबा जोंहा गोरोन्थिबो जायो, मानोना गुबुना मोजाङै, गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बा सोरबा मोजाङै बुंनानै होयोब्ला, गोदै गोदै बुंनानै जों जुदि बे धोरोमा मोजां नङा, नैबे धोरोमाव फै होननानै बुङोब्ला, जोङो बिनि गुमुरखौ जों जिहेथु मिथिनो हाया। बाथौआ जे बर' हारिजों मोनसे गोथौ सोमोन्दो दङ, एंगारलायनो हायि, मानोना बाथौ धोरोमावनो जोंनि बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, जाथिनि अस्तित्वआ बेहाय गासैबो हाबनानै दङ। बे बाथ्राखौ मिथिनो हायियाव जों मालाबा ओरैनो सा साज्रां खुलुमो आरो जोंनि गोरबो सिङाव जों सिजौआरि गियानखौ जोङो बेनिखायनो जोङो मोननो हायाखै आरो जोङो बाथौ धोरोमखौ जोङो सिबिनायनिफ्राय जोङो एसे गोजानाव थादों, सिबिदोंबाबो बेबायदि।